खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय जोंनि चेनेलाव तवांनिफ्राय। आं तवांआव दंफैयो दायो। तवां लिरनाय दं बरिया। बेयाव बिसोरनि ट्रेडिशनेल ड्रेस मोनो र', हायोब्ला गाननानै फट' खेबनोसै। बेयाव ड्रेस मोनगोन, नोंथांमोनहा गाननानै फट' खेबजानो हागोन। मेलनि 100, फिमेलनि 150। Ikan kan? Ganggu terus jalan. लोगोफोर माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। गानखांबाय लोगोफोर, दायो थांसै। नुबायना बोरै फैसा खामायनो हायो। जोंनि हारिनिखौबो हायो बिदि, जेराव जेराव माने गुबुन हारिनिफ्राय थाङो, जेरै पिकनिक स्पट बायदिसिना जायगायाव गुबुन हारिनि मानसिफोरा थाङोना, बेफोराव जोंनि हारिनि ड्रेसखौबो गानना नायनो लुबैयो मानसिफोरा। दखना, गामसा, बे आर'नाइ गस्लाफोरखौ, बेफोरनिफ्रायबो जों रां खामायनो हायो। बिसोर मालाय नुवाखै, बेयावनो सासेयावनो 100 आरो हिन्जावफोरनिया 150 करि लायो। जोंबो बेफोरबायदिनो खालामनो हायो माने। नै बेनिफ्राय टाउनखौ पुरा नुहुरजोबो बेनिफ्रायनो। ओरैनो बहा थांगोन बहा थाङा जानानै माने ओरैनो बेरायगासिनो दं। दा जों आर्मि केम्प मोनसे दंफैयो, बेयाव मोनायाव लाइट श' जायो मोनसे। जों नायजोबला खोमा, माने नायखांबाय सिगाङावबो जोङो। Don't shout. Where is your cap? Here, wear it. You wear it. Cap. Wait. नैबेयाव 1962 मायथाइयाव जानाय दावहानि माखासे भारत हादरनि सान्थ्रिफोरा मुंख्लं जानायफोरनि खाम्फा मोनसे बानायना दोनदों बेयाव। जेब्ला 1962 मायथाइयाव चाइना आरो भारतजों दावहा जादोंमोन, बे समाव 2420 भारतनि सेनाफोरनि मुंख्लं जानाय मुंफोरा नै अवालाव दंजोबो सब। खेबनानै दोनजोबनाय मा रेजिमेन्टनि मा मुं गासैबो नायनो हागोन। नुनो मोनबाय नोंथांमोना जोंनि भारत हादरनि सान्थ्रिफोर मुंख्लं जानायनि गासैबो मुंफोरखौ बेयाव लिरना दोनजोबदों आरो बिसोरनि मुङाव नैबे खाम्फाखौ गायनानै दोनदों। दा जों बेनिफ्राय ओंखारलांनोसै।
लोगोफोर जों दायो टावां मनेस्ट्रियाव सफैबाय। टावां मनेस्ट्रियाव दसे बेरायनोसै। गुसु जाबोदोंलै बोथोरा, दहाय बाङाय गरममोन। बेयाव क्लास लाबाय दं जानांगौ।